बिजेपिया मालाबाबो बर' जाथिनि थाखाय मावफेराखै आरो टटेलि बिसोर एन्टि ट्राइबेल। बिसोरनि बुंनाया बेलेग, मावनाया बेलेग। नेसनेल पार्टि आं कंग्रेसआव जइन जानानै बिथांमोनखौ बिजेपिखौ सोंखायनो सानदों आरो बिसोरखौ बिटिसिनिफ्राय होखारनो सानदों। गभर्नमेन्ट जुदि बिटिसिखौ दायोबा आरो स्टेटआवबो दागोन। थाङै थाङै जोङो जोंनि बर' समाजल' नङा, जिखिनि जोंनि थामोनथाइफोरखौ, जोंनि थागिबि, जोंनि बिटिसिआव थानाय मानसिफोरखौ बिसोरो असान्थि खालामबाय थागोन। बिथांनि बुंनायावथ' दिनै जिखिनि बर' लिडारफोर, बर'नि दैदेनगिरिफोरा सोंखारिनांगौमोन। आं नुनायाव दिनैसिमबो सोंखारियाखै आरो बिथांखौनो जोंनि दरं आरो उदालगुरि एमपि इलेक्सनाव इउपिपिएल दोलोआ एलायन्स जानानै, लोगोसे एबसुनि माखासे लिडारफ्राबो, सापर्टारफ्राबो बिथांखौ देरहाहोनांगौ होननानै माने जोबोद जुजिनानै बेखौ देरहाहोदोंमोन। देरहाखांनानै दिनैबा जों खोनानो मोनबाय, नुनो मोनबाय मा सिक्स सिडुल आरो ट्राइबेल बेल्टखौ एखेलेगे थानो मोना, आलादा आलादा आरो बोखारनायनि मोनसे खोथासो बिथाङा बुंदों। बेखौ खोनानानै आं बहुद दुखु मोनदों। आं सासे बर' माहारि हिसाबै, आं सासे बर' सेंग्रा हिसाबै आरो आं कंग्रेसआव जगदान जादोंबाबो आंनि गोसोआ, आंनि सेन्टिमेन्टआ बर'नि होनना दङ। ओंखायनो जों जाय बुस्थुआ जोंनि थामोनथायखा आरो सिक्स सिडुला जोंनि गावखुंथायखा, बिथांमोना नेसनेल पार्टि जानानै बिथांमोना दिनै जोंनि सिक्स सिडुलखौ, गावखुंथायखौ बिसोर सेख'नो सानदों आरो बिसोरो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ दिनै फोजोबनो थांगासिनो। जायनि जाहोनाव आङो ओंखायनो आङो नेसनेल पार्टि आं कंग्रेसआव जइन जानानै बिथांमोनखौ बिजेपिखौ सोंखायनो सानदों आरो बिसोरखौ बिटिसिनिफ्राय होखारनो सानदों। आरो जों बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ जुदि होखारनो हायाबा, जों जुदि बिसोरखौ होखारनो हायाबा, जों नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव जोङो बिथांमोनखौ जुदि फेजेननो हायाबा आरो जों आरो माब्लाबा हाला। आरो बिथांमोना जुदि बिजेपि गभर्नमेन्ट जुदि बिटिसिखौ दायोबा आरो स्टेटआवबो दागोन। थाङै थाङै जोङो जोंनि बर' समाजल' नङा, जिखिनि जोंनि थामोनथाइफोरखौ, जोंनि थागिबि, जोंनि बिटिसिआव थानाय मानसिफोरखौ बिसोरो असान्थि खालामबाय थागोन। आरो जों नुनो मोनगासिनो जोंनि आंनि दा जिखिनि एमसिएलए एरिया सुक्लाय सेरफां एरियायाव माने एभिक्सननि नटिस होगासिनो, जायनि जाहोनाव जोङो बर' माहारिफ्रा जों खैफोदाव दंगासिनो दं दा। कंग्रेसाव दङ, दायो बिजेपि दोलोआव जिहेथु गोबां बर'फ्रा लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोनदों, नैबे बिटिसि बिसायख'थियाव मा बुंगोन सायाव? बिथांमोना दाबो सानख'नो हायाखै खोमा बिजेपियाव मा साननानै थांदों। आरो माखासेफ्रा जानो हागौ थाखा फैसानि माबा सुबिदा लानानै सार्थ जानो थांनो हागौ, खिन्थु जाथि सार्थ गैया। बिजेपिया मालाबाबो बर' जाथिनि थाखाय मावफेराखै आरो टटेलि बिसोर एन्टि ट्राइबेल। बिसोरनि बुंनाया बेलेग, मावनाया बेलेग। बुङाव बिसोर गोदै गोदै मावो, जोंनि टटेलि एन्टि ट्राइबेल मावो। दिनै कंग्रेस दलआ मालाबाबो बर' जाथिनि लसखान खालामफेराखै आरो बर' माहारिनि जेबो खालामफेराखै। थांनाय सरखारावबो, बिसोरनि तरुन गगै सरखारावबो जेब्ला बिटिसि सुक्ति जाजेननानै सरखार दानायाव जेबो हेंथा होआखैमोन। 15 बोसोर हाग्रामाया गावखुंथाय हिसाबै गोसो मथे सालायनो हादोंमोन, जायनि जाहोनाव बिटिसि ओनसोला बहुद उन्नति जादोंमोन। दिनै आरो बिटिआर सरखार जानायनि उनाव, बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर'आ गोसो मथे सरखार सालायनोबो हायाखै आरो बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै बिसोरो बिजेपिनि आखायाव मोनसे फुथुला बायदि जाना दङ दिनै। जायनि जाहोनाव दिनै सिक्स सिडुलनि खोथानि बोखारनाय खोथा, ट्राइबेल बेल्टनि खोथाखौ बुंनायाव फंसेबो खोथा रिप्लाय होनो हायाखै, सोंखारनोबो हायाखै। इभेन दिनै दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्टआ फंसेबो दिनै बे खोथायाव लानानै बुंनो हायाखै। बे जाथिनि थाखाय लासिं सिं, जाथिखौ बिसोर फानना जानाय बायदि मोनसे जों खोनानो मोन्दों आरो बेबायदि नंगौबो। बिटिसिआव सोर राजा खालामदों? थाङै थाङै माने बिजेपि सरकारासो गासिबो गोसो मथे सालायगासिनो। दिनै थाङै थाङै जोंनि, आं मालायखौ बुङा, जोंनि बिटिसि ओनसोलावनो परबतजरायाव 3600 बिगा एभिक्सन खालामनो थांनायाव सोर बर' लिडारा दिनै सोंखारिखो? सोर बर' लिडारा दिनै माने बिजेपिनि एगेन्स्टआव बा हेमन्त बिश्वनिखौ सोर बुंफेरखो? माने आंथ' नुनो मोन्दों जेरै बर' लिडारफ्रा दिनै बायजानाय जादों। आल्टिमेटलि जाथिखौ बिसोर फानदों जोंनि बर' लिडारफ्रा। आरो जों रावबोथ' राजा खालामाखै, बिथाङासो खालामगासिनो। बर' जाथिनि खौसेथिखौ सिफायदों। दिनै मोननै मोनथाम दल लाहोदों। दिनै इउपिपिएलखौबो नागाराखै, बिपिएफखौबो नागारा, आरो गोदानै दल एपिपि दाहोदों। बेथ' बिथांनि आखाइ गोजा। मोनफ्रोम बिथाङा जिहेतु गोहो होबायना हमथानानै लाखिना दं नामा? बेनि सोमोन्दै नोंथांमोना मोजां मिथिखायो। बे ओरैबायदि सुथुर, जेरावबो बियो आदारबो होयो, नावद्राबो बुयो। दिनै बर' जाथिखौ थेर बेथेर खालामनो थांगासिनो, फिसा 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 दोलोआव सिफायनानै बिसोर दिनै बर' जाथिखौ डिभाइड खालामनानै बिजेपि रुल खालामनो नागिरदों। जोंनि मानसिफ्राबो माखासे लिडारफ्रा आन्दायदों, थाङै थाङै माखासे लबि केन्द्र जानानै बिजेपियाव थांनानै सुबिदा मोनगोन सानदों, खिन्थु मोना। आरो माखासे दा आं मिथिनो मोनबाय, बिजेपिनिफ्राय बहुद जोंनि बर' जिखिनि वार्कारफोर बा बर'फ्रा थांदों, जोंनि बर' लिडारफ्रा बिसोर फैफिननो हमबाय आरो फैफिनगासिनो। आरो दा जोङो बुजिनांसिगौ, आरो खायसे बुजिबाय, हेमन्तनि बा बिजेपि सरखारनि टटेलि जोंनि बर' जाथिनि थाखाय नंखाय आरो बर' जाथिखौ थगायनानै जोंखौ धंस' खालामनो थांगासिनो। गोबां दैदेनगिरिफोरा बिजेपियाव जोगदान जानानै दङ, बिथांमोनखौ माखौ बुंनो सानो? बिसोरखौ सोरबा नंखाय सिमां खोन्थादों, खिन्थु सिमाङा जेब्ला जाफुङा होनबासो मिथिगोन। बर' जाथिया खैफोदाव जेब्ला बिसोरो लास्ट पर्जाय नुहैगोन, होनबासो बिसोर गावसिनि गोरोन्थिखौ बिसोर रियेलाइज खालामगोन। बिटिसि ओनसोलाव बिटिसि इलेक्सनाव बिसि बाहाटाव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ लांनानै जोङो बयबो जोंनि बर' माहारि बा जा आरो बिटिसि ओनसोल माहारियानो जा, बिटिसिआव सोलायनो नांगौ आरो बिजेपि हाटाव बिटिसि बासाव।